खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मिजिं। खन्थाइखौ लिरदों लैथोश्री बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। हांमाल' दोनसै आं, गासै सिमांखौ बायफ्ले होबाय आं। थेवबो नाजायासै नों बुजिनो आंनि गोरबोनि बाथ्राफोरखौ। थारैनो नोंथ' बुजिरोङै नङामोन ना, आंनि मेगननि इसाराखौ बुजिनो हायि। थारैनो नोंथ' साननो रोङै नङामोन ना, आंनि गोसोनि साननायखौ हमदांनो हायै। नेनानै दंमोन रजे आं नोंखौ बेसेबांबा गोबावनिफ्रायनो, नाथाय दिनैसिम माथो नुजाफैयासै। आंहा राहा गैया नोंखौ बुरखायनो मालाय बोरै। आंथ' नोंनि बेसेबांबा गोजानावसो, दिनै नङा गाबोन सुजुयो सिमांल'। बेसे सुजुबाय थाबावगोन आं, दासो बुजिना मोनबाय आंदि नोंनि बेसेबा गोजानावसो दङ। थेवबो खालि बोहैल' मेगनाव निजिरानि दै बोहैनाय बायदि मेगननि मोदैया, जेन बेखौ हमथानो हानाय जेबो राहायानो गैया। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।